बिराद खस्थ' मोनो थांलाय फैलाय गोदान सरकारा थबनो बे लामाखौ बानायना होयोब्ला रायजो राजाया मोजां जागोन आरो बे लामाया जुदि मोजां जाबोला रायजोनि थाखायनो मोजां जागोन खोनानो मोन्दों सेंसन जाना दोंनो दिनैसिम माने बे लामाया जाफुंनायखौ नुनो मोनाखै बेनि थाखाय लामानि थाखायथ' सिन्था खालामनांगौ सरकारा बा ब्रिटिश सरकारा लामाखौ दा 17 बोसोर मावबाय हाग्रामाया आरो दा जों आखा खालामदों बेखिनिखौबो लामाखौ मावना होगोन होननानै बेनो एकदम सर्टकाट लामा गुवाहाटि थांनाय फैनाय तेजपुर थांनाय फैनाय बेनो सर्टकाट लामा बे लामाया जुदि मोजां जाबोला रायजोनि थाखायनो मोजां जागोन आरो फैबाय थानाय इलेक्सनफोरावबो जों बिदिनो होगोन भटखौ 17 बोसोर जि सलायनाय बेयावहा गोबां माने फैसा माने धार जा मानगोनां प्रमद बर'नि दैदेननाय समाव बिथांमोननि जि माने धार माबाखौ बेखौ सुख'नायावनो माने दिन थांदोंमोन आरोखि बेयाव 3 बोसोर खावसे बिथांमोना सलायनो मोन्दों आरो बिदिनो लोगोसे दा बिथांमोन 3 बोसोर खावसे सलायनायाव 300 बेसेबा कौटि रां गारबोनाय होमबाथ' माने बिटिसि सरकाराव दायो फैसाया दङ बेनिखाय बे फैसा थानायाव गोख्रैनो मावना होनांगौ आरोखि खारन बियो सेंसन जाखाबाय होनना बुंदों प्रमद बर'नि दिनावनो सेंसन जादों बियो बेनिखाय मावना होनांगौ आरो गोख्रै सुबिदा होयो जोंनि रायजो राजानि थाखाय बेवहाय रायजो राजानि थाखाय बनायना होबोला मोजाङानो जागोन मोजां जागोन आरो गोदान सरकारा थबनो बे लामाखौ बानायना होयोब्ला रायजो राजाया मोजां जागोन आरो जों बे लामाखौनो सानफ्रोमबो थांलाय फैलाय खालामबाय थायो आरो बेयो जों फरायसालियाव गथ'फोरखौ जों लांनाय जोंहा गोबां असुबिदा जायो थांलाय फैलायावहाय लामायाव दैया ज' जानानै थायो आरो गारिफोर फैबोला साइड होनो थाखाय गोबां असुबिदा जायो आरो बेनिखाय एसे मोजां खालामनायनि गोदान सरकारा बेखौ मोजां खालामनायनि थाखाय बेब'स्थाफोरखौ लायोब्ला मोजां जागोन आरो